जायफोरा उर्मिला बर' चेनेलखौ नायाखै बे डिस्क्रिप्शन लिंक होना दोनदो नोंथांमोना थांनानै गासैबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेयाव फेमिलि ब्लग भिडिअ नुनो मोनगोन। तो जायफोरा रस भिडिअ खालामजादो गाज्रि मोना बे भिडिअखौ जास्ट ओरैनो फानि जास्ट ओरैनो एन्टारटेन खालामदो नोंथांमोनखौ आं फार्स्टआवनो बुंनो हादो गाज्रि मोननाङा रावखौबो नायनो बानानै खालामा आं बे भिडिअखौ मोनथिबायना जास्ट फानि जास्ट ओरैनो एन्टारटेन। तो दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो गासिबो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना बावगारनाङा भिडिअब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै। কাপড় ফুল লাগেছে नोंथांमोनाथ' बे हंलि मास्टारखौ नुवाखै खोमा ना? हंलि मास्टारखौ नुवाखैबा एसे नायलालाय रुको जरा सबर करो। ये है मेंटोस जिंदगी नुबाय दा बे हंलि मास्टारा नैयुन लागायना होदोलै एबीसीडीखौ मोनथिबायना। मगर साहब पढ़ने लिखने का कुछ खास फायदा हुआ नहीं। माँ मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ। बा हंलि मास्टारनि आई लव यू बुदोंबा उसले मोनथिबायना। I love you बा बायदि बायदि जागायावसो थाखायो I love you बा हंलि मास्टार। हंलिलि I love you लाबावदोसोलै बा। आंनि क्रासखौ मा खालामना होदो नोंथांमोना नुवाखैबा एसे नायना लालाय। ओ भाई ये क्या है? क्या है नङालै आं रागा जोङो दिलै आंनि क्रासखौ बेफोरबायदि जन्था गिदिर गानहोना दोनना दै हले आंनि क्राससो बियो। आं बिनि क्रास होननानै आं बिनि जन्था गिदिर सिङाव हाबना थानांगौ नामा? पीसी देखो पीसी तो देखो ताकला भाई। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। तुम तो अंधा हूँ मैं अंधा नहीं हूँ। ताकला भाई को मैं देखने के मिल गया। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। बे ताकलाया दैबाना जानायखौ नायनो फैदो खोमा। बे गेमस्रियाबो ताकलाजोंसो थाफाबाय थायोलै हांगारथिक बुस्थु बे ताकलाया मोनथिबायना ताकलाजों थानाङा। अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए।